जय मसीह बुंनानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय। मा नोंथाङा थारैनो नोंथांनि जिउआव जाफुंसारनाय, गोजोननाय आरो जौगानायखौ हास्थायो नामा? जों साफ्रोमबो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो मबाइल नटिफिकेशनखौ चेक खालामो, ससियेल मिडियाफोरखौ नायो, नङाब्ला गाबोनखौ लानानै गोदोहाबनानै थायो। नाथाय गोथार बाइबेला जोंनो फोरोंनानै दिनदों जोंनि सानखौ जोङो माबायदि जागायनांगौ। बेनिखायनो अनजाग्राफोर, दिनै आङो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासै मोनबा बोलोगोरा खामानिखौ बुंनो थांगासिनो दङ। जाय मोनबा खामानिखौ नोंथाङा सानफ्रोमनि जिउआव मावोब्ला नोंथांनि जाफुंसार जानायखौ बुहुमनि रावबो गाज्रि गोहोफोरा हमथानो हानाय नङा आरो नोंनि सायाव जायफोरा गाज्रि सानो बिसोरबो नोंथांनि जाफुंसार जानायनिफ्राय नोंथांखौ हमथानो हानाय नङा। बैफोर गासै खामानिखौ मावोब्ला इसोरनि अनुग्रह आरो जाफुंसार जानाया नोंनि उन फैगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय, मानोना जोबथा नम्बरनि खामानि एबा बाथि नम्बरनि खामानिया कमप्लिटलि नोंथांनि जिउखौ सोलायनानै होगोन। दे अब्ला भिडिअनि जोबजासिम थादो। फैयोब्ला जों जागायजेननि। पइन्ट 1नि बाथ्रा बेनो जाहैबाय साबायखर बावनायनि आरज। धन्यबाद की प्रार्थना, द पावार अफ ग्रेटिट्यूड। गिबियावनो फुङाव मेगन खेवनाय लोगो लोगोनो जोङो जोंनि इसोरखौ साबायखर बावनो नांगौ। मानोना गोथार बाइबेलनि गितफोरनि 118 नम्बरनि 24 सिरियाव ओरैहाय बुङो, बेनो फोरबोनि देरहानाय साना, अब्ला जोङो बेयाव रंजानानै खुसि जायो। नों जे दिनै फुङाव गोथां महरै सिखांफिनबाय, नों जे गोदान जिउ मोनफिनबाय, बेनो इसोरनि नोंथांनि जिउनि थाखाय मावनाय मोनसे सोमोनांथाव खामानि। रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा दिनैनि फुंखौ नुनो मोनासै। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो माब्लाबाबो अजद दाखालाम एबा अजद आपत्तिखौ लानानै फैनो नाङा। जेरैहाय दिनै फिन खामानियाव थांनांगौ, दिनै फिन खामानि मावनांगोन, एबा आंनि आखायाव फैसायानो गैया, बेफोरबायदि अजद आपत्तिखौ सिखारनाय लोगो लोगोनो माब्लाबाबो दाखालाम। बेनि सोलायै सिखारनाय लोगो लोगोनो बेबायदिसो बुं। बेनि सोलायै फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो बेबायदिसो बुं, ओ बोलोगोरा इसोर, ओ बोलोगोरा फोरबो, दिनैनि बे गोदान दिननि थाखाय, गोदान जिउनि थाखाय, बे हांनि थाखाय नोंखौ आङो साबायखर बावो, नोंखौ धन्यबाद होयो, नोंखौ थेंक इउ होयो। बेबायदि होननानैसो बुं। जेब्ला नोंथाङा नोंथांनि जिउखौ आरो फुंखौ साबायखर बावनायजों जागायजेनो, अब्लाना सोरगोनि बोरनि फुंखाया नोंनि थाखाय बेखेव जायो एबा नोंनि थाखाय गेवो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, ग्रेटिट्यूड एबा साबायखर बावनायानो जाफुंसार जानायनि गिबि सिरि एबा गिबि स्टेप। बेनिखायनो फुङाव मेगन खेवनाय लोगो लोगोनो इसोरखौ साबायखर बावनो माब्लाबाबो दाबाव। दानाब्ला फैदो पइन्ट 2नि बाथ्रा, बेनो जाहैबाय बोसोनखौ देहेन खालामनाय। वसन का मनन, फिडिं योर सोल। नैथि खामानियानो जाहैबाय नोंथाङा फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो फनखौ हमनायनि सिगाङावनो गोथार इसोरनि बाइबेलखौ हम। बे बिसयाव जशुवानि 7:8 सिरियाव इसोरा रोखा रोखायै बेबायदि बुंदों, फोरबोखौ खुलुमनायाव नोङो लागारबो बे बिजाबखौ फरायफ्लायदो, नोङो बि आयेननि बिजाबाव लिरनायफोरखौ मानिनानै बेयाव लिरनाय बादि मावनो थाखाय सान हर देहेन खालाम, अब्लासो नोंहा गासै खामानिफोराव उन्नति जागोन आरो देरहाफ्लायगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, बुहुमाव गोबां रोखोमनि मटिभेशनेल लेखाफोर दङ, बिजाबफोर दङ, जाय बिजाबफोरा नोंथांनो दान्दिसे समनि थाखाय थुलुंगा होनो हागौ, नोंखौ प्रेरित खालामनो हागौ। नाथाय इसोरनि बोसोना नोंथांनि आत्माखौ सोलायो। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गासै खामानिफोरखौ मावैनि सिगाङावनो बाइबेलखौ 5 मिनिट एबा 10 मिनिटनि थाखाय बबेबा मोनसे अध्यायखौ बबेबा सिरिनि सायाव नोंथाङा फरायनानै अध्ययन खालामदो, देहेन खालामदो। सिखारनाय लोगो लोगोनो जेब्ला नोंथाङा फुंबिलिनि समावनो इसोरनि इच्छा, इसोरनि हास्थायनाय, इसोरनि मावगोन बाथ्राफोरखौ नोंथाङा नोंथांनि मेलेमाव फुंनि समावनो जेब्ला सोनानै लायो, अब्लाना नोंथांनि गासै सानानो बुद्धि गोनां आरो सैथो खामानिजोंनो बुंफबजोबो। अनजाग्राफोर, बेनिखायनो सिखारनाय लोगो लोगोनो इसोरनि बोसोनखौ जेसेबां सम हायो देहेन खालाम। दानाब्ला फैदो पइन्ट 3नि बाथ्रा, बेनो जाहैबाय नोंथांनि सानखौ गथायनानै हो। आपके दिन को सौंप देना, सरेंडर योर डे। मावनांगौ थामथि खामानियानो जाहैबाय जे नोंथांनि जि सानसे मानिनि थांखिफोर दं, योजनाफोर दं, मावनो लानाय, बैफोर गासैखौबो इसोरनि आखायाव
सायाव गथायनानै हो, जेरावहाय बोसोन बिजाबनि 16 बालाब 3 सिरिया एरैहाय बुंदों, नोंनि मावनो साननाय मानिनि थाखाय फोरबोनिफ्राय बोर बिदो, अब्लानो नोङो मावफुंजोबनो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो बुंदो जे अ फोरबो, आं दिनै जायफोरखौ लोगो हमगोन, जि खामानिफोरखौ मावगोन, बैफोराव नोंनि बोरा थाथोंसै। आंनि फालांगिखौ, आंनि साख्रिखौ, आंनि नखरखौ नोंनियाव गथायो, बिसोर गासैखौबो एबा बेफोर गासैखौबो नों दैदेनदो। जेब्ला नोंथाङा नोंथांनि रोंगौथियाव, नोंथांनि बुद्धियाव फोथायालाबानो इसोरनियाव जेब्ला फोथायगोन, इसोरनि होनाय गियानाव फोथायगोन, इसोरनियाव फोथायगोन, अब्लाना जोंनि गासै गोब्राबफोरखौ इसोरा जोंनो लागै गुरै खालामनानै होगोन, इजि खालामनानै होगोन। जायफोर खामानिखौ नोंथाङा गोबाव समनिफ्राय, गोबाव बोसोरनिफ्राय मावबोगासिनो नोंथांनि बुद्धिनि गेजेरजों, नाथाय दासिमबो जाफुंसाराखै, नाथाय जेब्ला नोंथाङा नोंथांनि फोथायनायखौ इसोरनियाव दिनगोन, नोंथांनि मावनायखौ इसोरनो मिथिहोगोन, अब्लाना इसोरा मोख्रेब गासैयावनो नोंथांनि थाखाय गासैखौबो जाफुंसार खालामनानै होगोन। जेब्ला नोंथाङा नोंथांनि गासैखौबो इसोरनो होगोन, जेब्ला नोंथाङा फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो नोंथांनि गासै मावनो गोनांखौ इसोरनो गथायनानै होगोन, गासै खामानिफोरा नोंथांनि थाखाय सहज जागोन। मानोना इसोरा नोंनो लागै सहज खालामनानै होगोन, गुरै खालामनानै होगोन। गोब्राब खामानिफोराबो गुरै जागोन आरो जाफुंसार जागोन। बेनिखायनो सिखारनाय लोगो लोगोनो नोंनि गासै सानखौ इसोरनो गथायनानै हो। सारेन्डार योर डे। दानाब्ला फैदो पइन्ट 4 नि बाथ्रा एबा खामानि, बेनो जादों जाहैबाय स्पिरिचुवेल डिक्लारेशन। जोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो मोजां बाथ्राखौ बुंनानै लानो नांगौ। सकारात्मक घोषणाय। अनजाग्रा नायगिरिफोर, ब्रैथियाव जोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गावनि थाखाय जोङो मोजां बाथ्राखौ डिक्लेरेशन होनानै लानांगौ एबा बुंनानै लानो नांगौ। मानोना इसोरनि गोथार बाइबेलनि बोसोन बिजाबनि 18 बालाब 20 सिरियाव ओरैहाय बुङो, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ, बेनिखाय नोंनि रायनाय बाथ्राफोरनि फिथाइखौ नाजावथारनांगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, बेनिखायनो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो जोङो बेबायदि बुंनानै लानो नाङा जे आंनि खाफाला गाज्रि, आंहा भाग्यआनो गाज्रि, आंहा भाग्य गैया नामा, खाफाल गैया नामा होननानै बुंनानै लानो नाङा। एबा आं गोबां बिमारि, एबा आं गोबां उइक, आं बेरामजों बुंफबनानै थाजानाय, बेफोरबायदि नेगेटिभ बाथ्राफोरखौ जों माब्लाबाबो फुङाव सिखारनाय समाव बुंनानै लानो नाङा। बेनि सोलायै जोङो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो बेबायदिसो बुंनांगौ, आं ख्रिस्ट'जों थानानै गासैखौबो देरहासार खालामनो हायो एबा देरहाग्रा। आरो बुंनानै लाबाव, इसोरनि अननाया दिनै आंजों दं, बेबायदि होननानै। आरो बे खुगाजों सालायजों बुंनानै लाबाव जे दिनैनि दिना आंनि थाखाय बोरनि सान एबा बोरनि दिन, बेबायदि होननानै बुंनानै ला। जेरैहाय इसोरा रावजों गासैखौबो सोरजिबाय, थिग बेबायदिनो नोंथांनि रावावबो एबा नोंथांनि सोदोबावबो नोंथांनि फिउचारखौ दाना लानो हानायनि गोहोआ नोंथांनियाव दं। बेनिखायनो फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो गासै बोरफोरखौ नोंनि खुगाजों बुंनानै ला, पजिटिभ बाथ्राफोरखौ बुंनानै ला, जे आं दिनै देरहागोन, आङो फोरबोनि मुङै दिनै खामानि मावगोन, बेफोरबायदि बुंनानै नोंथाङा खामानिखौ जागायजेन। अब्लाना नाय, नोंथांनि जाफुंसार जानाया नोंनि उन उन फैगोन। नोंथाङा फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो नोंनि खुगाजों जा बाथ्राफोरखौ नों बुंदों, नोंथांनि समफोरा बेबायदिनो जालांगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो अरायबो पजिटिभ बाथ्राफोरखौ, आशीर्बादनि बाथ्राफोरखौ नोंथाङा बुंनानै ला। दानाब्ला जोबथा बाथ्रा, पइन्ट 5 नि बाथ्रा, जायखौ नोंथांमोना हयতো नेनानै थागासिनो दङ जे जोबथा बाथ्राया गोबां गोनांथि होननानै, आरो बे बाथ्राखौनो बुंनो थांगासिनो दङ। पइन्ट 5 नि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय गोथार जिउजों लोगोसे फेल'शिप लाज्लायनाय। साइलेंस एंड हली स्पिरिट, पवित्र आत्मा के सत्संगति और शांत समय। अनजाग्राफोर, बे बाथि खामानि, गोनांथि खामानियानो जादों जाहैबाय 5 मिनिटनि थाखाय गोबां साइलेन्स सम, जायखौ क्वाइट टाइम होननानै बुंदों। 5 मिनिटनि थाखाय नोंथाङा सम हो। फुङाव गासैखौबो बुंखांनायनि उनाव दान्दिसे समनि थाखाय नोंथाङा सिरि थादो आरो गोथार आत्मानि माथोखौ खोनासंदो। गितफोरनि 42 नम्बरनि 10 सिरिया ओरैहाय बुंदों, नोंसोरो दलद थादो आरो मिथिदो इसोरा आंनो होननानै। शांत हो जाओ और जान लो कि मैं ही परमेश्वर हूं। दिनैनि बे मुलुगाव गोबां रोखोमनि दावरावफोरा दं, नाथाय इसोरा सरासनस्रायै गुरै निजोमै राव एबा माथो होयो। जेब्ला नोंथाङा बे निजोम फुंनि समाव गोथार जिउजों लोगोसे फेल'शिप लागोन, गोथार जिउनि माथोखौ खोनासंगोन, बै गोथार जिउआ इसोरा नोंनो गोदान गोदान साननो हानाय
आइडियाफोरखौ होगोन, नोंथांनि साननि थाखाय गोदान आइडियाखौ नुहोगोन एबा होगोन आरो नोंथांनो सैथो लामाखौ दिन्थिगोन। नोंथाङा बबेजों थांनो नांगौ आरो नोंथांनि गोसोनो ओरैबायदि गोजोननायखौ होगोन जाय गोजोननायखौ मुलुग संसारा बुहुमा नोंनो होनो हाया, बैबायदि गोजोननायखौ नोंनो होगोन। अनजाग्राफोर, जायनि गोसोआव जोबनो गैयै इसोरनि होनाय गोजोननाया थायो, बैबायदि व्यक्तिखौ बुहुमनि गोबां रोखोमनि गोब्राबफोराबो फेजेननो हाया, नस्थ' खालामनो हाया। दे अब्ला अनजाग्राफोर, जों गोबां समावनो जों हास्थायो जाफुंसार जानो थाखाय, नाथाय जोंनि जाफुंसार जानायखौ इसोरा हास्थायो आरो इसोरा जोंनो राहा लामाफोरखौ होनानै गालांखादों। दा बेयावखाय बे मोनबा खामानिखौ जोङो जोंनि जिउआव फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो मावोब्ला जोंनि गासै जाफुंसारनाया जोंखौ होसोबोगोन आरो जों जाफुंसार जागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे बोसोना नोंथांनि जिउआव बोरखौ लाबोबायब्ला मोनसे लाइकखौ होदो आरो लोगोसेनो बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो, जेन बिथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिनो हायो। आरो लोगोसे चेनेलाव सोरबा गोदान दङब्ला नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बिदिनो इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोनबाय थायो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेनोसै। मे गड ब्लेस इउ। थेंक इउ।